थांनाय 17 बोसोराव 365 सान सानफ्रोमबो जौ जुवाजों गोदोयोमोन। 17 बोसोराव जौ जुवा मेला होनानै जोंनि सोलोंथाइ बिथिङा जोबोद गोग्लैदों। 17 बोसोरनि BPF आरो 2 बोसोरनि UPPL सरकारनि सोलोंथाइ बिथिङाव जौगानायनि फारागा अख्रां आरो हा बायदि। नंगौ, बे समाव फुजा मेलायाव जौ जुवाजों गेलेनायखौ बन्द खालामदों, नाथाय पिकनिक स्पटखौ खालामाखै होननाय बाथ्रानि सायाव रोखा रोखा खेंफोरथि होदों EM रनजित बसुमतारिया। मा बुंखो EM रनजित बसुमतारिया? जों बयबो मिन्थिगौ, मोनसे फिसा हारिनि थाखाय जौ जुवाया मोनसे बिस बायदि, जायखौ बाहायोब्ला गंसे नखरा जोबस्रांलांनायनि लामा लायो। बेखौ नोजोर होनानै EM रनजित बसुमतारिया थोंजोङै बेखौनो बुंदों जे जौ जुवा आरो मेला होयोब्ला सोलोंथाइ बिथिं आरो गुबुन गुबुन बिथिङाव माब्लाबाबो जौगानाय नङा। मानोना थांनाय 17 बोसोराव जौ जुवा मेला होनानै BPF सरकारा सोलोंथाइ बिथिंखौ जोबोद गोग्लैहोदोंमोन आरो बेनिफ्रायनो सोलायनाय लाबोनो BTR सरकारा 2 बोसोरावनो बेनि फारसे गोख्रों हेंथा खालामदों। जायनाखि BPFनि 17 बोसोर आरो UPPLनि 2 बोसोर सरकारनि सोलोंथाइ बिथिङाव सोलायहोनायनि फारागखौ आकाश पाताल एबा अख्रां आरो हा बायदि होनानै फोरमायदों EM रनजित बसुमतारिया। इसोरनाव मा आरज गाबगोन? दिनै शारदीय दुर्गा फुजानि महानबमी फुजा गाबोन दशमी। गतिके दिनै महानबमी फुजा खालि साफ्रोमबो भारतीय मानसिफोरा गावनि जिउखौ इयुनखौ दानायनि थाखाय बा आलो गोजोन सान्ति मुलुगाव गायसननायनि थाखाय बे फुजाखौ होनाय जायो। आसा खालामदों जोंनि BTR हालामाव थानाय साफ्रोमबो हारि माहारि, मोनफ्रोमबो हारि माहारिनि साफ्रोमबो जोंनि बर'लेण्डनि रायजो राजाफोरखौ दिनैनि बे दुर्गा फुजानि गेजेरजों जोंनि गेजेराव बर'लेण्डनि जा जुगामि सान्ति गायसननायनि हाबाफारि, बेवहाय जोंखौ आशीर्बाद होगोन आरो जोंनि गेजेराव खौसेथिनि मिजिंजों गावजों गाव आखाइ हमलायनानै जौगानायनि बिथिङाव हाबाफारि लानायावहाय जोंखौ हेफाजाब होगोन आरो जोंनि सायाव जेब्लायबो आशीर्बाद थाबाय थागोन, बेखौनो आं मिजिं खालामो। नोंथांमोना दिनै फुजा मण्डप बेरायनायनि गुबै उद्देश्य? फुजा मण्डप बेरायनायनि गुबै उद्देश्यआनो जादों इउनिटि। हमनानै ला, जोंनि गेजेराव ख्रिस्टियान सिबियारि दं, बाथौ सिबियारि दं, ब्रह्म सिबियारि दं, सतसंगि सिबियारि दं, कृष्ण गुरु सिबियारि दं। खिन्थु दुर्गा फुजा होनाया भारतबर्षनि भारत हादोरनि मोनसे गिदिर माने इसोरखौ फुजिनाय बाख्नायनायनि मोनसे फुजा, जाय फुजानि गेजेरजों रामा गासै मोननै माइथलजिकेलि मोननै जों मोननो हायो। रामा अन्यायखौ फोजोबस्रांनायनि थाखाय फुजा होदोंमोन होननानै मोनसे बिथिङाव बुंनो हायो। मोनसे बिथिङावहाय मा होनो, ओरैनो राम आरो मा होनो मोनसेया लंकेशरखौबो सोरबाया इसोर होनानै फुजियो। गतिके जेखियानो सिबियाथों माने, बेवहाय दिनैनि दिनाव जे अन्यायखौ फोजोबनानै न्यायखौ गायसननायनि मोनसे फुजा, बेखौ भारतनि संस्कृतियाव मोननो हायो। गतिके बेफोरबायदि संस्कृतिखौ साफ्रोमबो जिखि धोरोमनि मानसियानो जा, जिखि जाथियानो जा, बेखौ गोरबोआव सोनानै मोजां मोनसे समाज दानायनि थाखाय हान्थिनाय आरो बे हान्थिनायनि मिजिंजों ज' जाजाय हान्थिनानै गासैखौबो बरायदों। सार, सिगां समनि बायदि फुजानि मुङाव मेला खुंनाय मानेखौ रायजो राजाफ्रा दिनैसिमबो लुबैयो आरो बन्द खालामनायखौ मानसिफ्रा एसे दुखु मोनदों, नाथाय पिकनिक स्पटखौ बन्द खालामाखै होननानै दुखु मोनो। लुबैनायालाय बयबो थाखागोन। हाग्रामाया फैफिनोब्ला जौ जुवा ड्राग्सजों मा होनो सोलिफिननो मोनगोन होननानै जेरै हाग्रामाखौ लुबैयो, बेफोरबायदिनो मेला बायदिसिनाखौबो लुबैगोन। मानोना बे जोंनि गेजेराव संस्कृति जाबाय। थांनाय 17 बोसोराव 365 दिनाव 365ता माने जुवा मा होनो मेला बाहायनानै जुवा जौ बायदिसिना जों गेब्लेहोदोंमोन आरो बेखौ
बेनिफ्राय बारग'नाया एसे गोरलै खोन्था नङा खिन्थु जौ जुवा मेला बायदिसिना हानाय थांनाय सत्र बोसोराव जोंनि इडुकेसननि जाबायदि गोग्लैदों बोसोरनैनि गेजेराव जोंनि बे सरकारनि दिनाव जे दिनै मेला जौ जुवा होनायखौ जों बन्द' खालामनायनि थाखाय बिटिआरनि सोलोंथाइ बिथिङा बेसेबां दावगादों बेखौ जोङो जुदि बिटिआरनि सत्र बोसोर आरो जोंनि 3 बोसोरनि जा खुंथाय सम आकाश पाताल एबा नर्थ पल साउथ पलनि डिफारेन्सखौ जों पिकनिक स्पटखौ मा सिन्था खालामनो सानो पिकनिक स्पटआ जादों बे मोनसे टुरिजिम सेक्टर मानोना जुदि गवा बायदिया जुदि सिक्किम बायदिया जुदि टुरिजिम सेक्टरनि गेजेरजों गावसिनि इक'नमिक बेकग्राउन्डखौ जौगाहोनो हादोंब्ला जोंबो नाजानांगोन बेखौ खिन्थु मेला होयोब्ला नों बेवहाय मेला जानाय लोगो लोगो जोंनि गोबां मानसिया हरावहाय तास गेलेगौमोन जुवा गेलेगौमोन जोंनि न'खरा जोबस्रांलांगौमोन खिन्थु पिकनिक स्पटआवथ' बिदि जौ जुवा तास बायदिसिना जाया गतिके बिनि मोनसे बहुत डिफारेन्स दङ सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिवेकानन्द पथआव MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव